नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ लाबोलायबाय मानो होनबा दिनै देवल नालाय जों माने अमा एसे सिथारदों अमा फिसा बारा फिसाद्राय नङा बिदिनो 10-15 केजि जागोन आरोना ओमफ्राय जों बाहेरायावहाय एवजानो नागिरदों आरोना देवलनि मा खालामनो थानो जाबाय मोनहांबाय नै बेदरा वाव बिराद मोजां जाबाय नै जों दा नै एसे जागासिनो ज' दा आरोना नै न' लान्दावहाय फंबायमोन हेपि हलि